खुलुमबाय बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायबाय बेजों लोगोसे आं दा नोंथांमोननि सिगाङाव आसाम टेटआव जानो गोनां EVS नि मोननैसो सोंथि लानानै फैदों आरो आं बेखौहाय लेसन 2 हिसाबै लादों मानो होनबा आं लेसन 1 मोनसे बानायखांबाय आं बाव माखासे MCQ लानानै फैदों बे MCQ आ जानो हागौ नोंथांमोननो हाजासे हेफाजाब होनो आं आसा खालामदों बियो फैगोन नैबे दानि आसाम टेटआव बे बिराद इम्पर्टेन्ट मानो होनबा बे आं सिलेबास रिलेटेड बानायदों खालि आं MCQ खौ लानानै फैदों आङो माखासे एक्सप्लेनेसन लानानै फैयाखै टाइमनिबो प्रब्लेम ओंखायनो आङो माने जाहाथे नोंथांमोना एसेल' हेफाजाब होगोन होननानै आसा खालामदों अब्ला भिडिअखौ नायलांदो जागायनोसै जोङो से नाम्बारावनो लानानै फैदों आङो गासै दैनि लोंजाथाव जोंहा दैया गासै जोङो बेबायदि पार्सेन्ट बसायोब्ला जोंहा नैबे नङा होमबा 100 नङा होमबा 100 आनो 100 खौ रानो नङा होमबा थामहिनबा 100% नङा होमबा थिग बेबायदिनो बे 100% आवहाय 100 खोन्दोआवहाय जोंहा बेसेबां दैया लोंजाथावनो जोंथ' दैखौ नुनायावहाय माने अल ओभार नों वार्ल्डआवनो जोङो दै नुयो जेनेबा लैथोआवहाय हाखराव फुख्रियाव दैमायाव जेरावबो जों नुयो नाथाय बेनि गासैबो दैखौनो जों नायोब्ला बे लोंजाथाव नङा मानो होनबा बे लोंनायनि थाखाय बे क्वालिटि गैया जायनि थाखाय बेयो दैनि बिबां लोंजाथाव बिबाङा बेवहाय आं होदों गिबि अपसनाव दं 30% जौखोन्दो 3 जौखोन्दो 7 जौखोन्दो 60 जौखोन्दो अब्ला जोंनि लोंजाथाव दैनि जौखोन्दोआ जाबाय नैबे गोसोआव लाब्लानो जाबाय 3 जौखोन्दोल'नि लोंजाथाव दै गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया नैबाव दङ 2 नम्बरावहाय जुनार आरो लाइफांनि देहायाव लिरथाय बादियै दै दंनो माने जों मिथिगौ जुनार आरो लाइफांनि देहायावनो माने बेसेबां बिबांसिम दै दंनो बाव 70 निफ्राय 80 जौखोन्दो 60 निफ्राय 70 जौखोन्दो 50 निफ्राय 60 जौखोन्दो 90 निफ्राय 100 खोन्दो माने जोङो दैखौ बेसेबां जौखोन्दो बिबांनि मोनो होनब्ला नैबे जागोन गोसोआव लाबानो जाबाय आरो जोङो गुबुन लिरगिरिफोरा बा गुबुन लेखायाव जों मोनो 60 निफ्राय 65 सिम मोनो गोसोआव लाबानो जाबाय अब्ला जों बेखौ गोसोआव लाबानो जाबाय माब्लाबा 60 70 माब्लाबा 65 जों बेखौ मोनगोन गोसोआव लाबानो जाबाय बे जिनिसखौहाय दानिया 3 नम्बराव लानानै फैदों आङो बुहुमनि बारमण्डलखौ बाहागो खालामनो हायो बुहुमनि बारमण्डल जोंदि मोनसे बारमण्डल थोरफोनि बाव दङ जों बेखौहाय मोनबेसे बाहागो खालामनो हायो जों बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेखौ मोनब्रै जों गिबियाव गाहायाव मोनो जोङो ट्रपस्फियार नङा होमबा बेनि उनाव स्ट्रेटोस्फियार बेनि उनाव मेसोस्फियार थार्मोस्फियार बेबायदिनो जों फारि फारि मोनलाङो आरो मा अब्ला जों बुहुमनि बारमण्डलखौ जोङो मोनब्रै बाहागोआव खालामनो हायो गोसोआव लाब्लानो जाबाय बियो दानिया 4 नम्बराव लानानै फैदों आङो जोंनि खाथिसिनाव थानाय बारमण्डला दा आं दासो होनदों जोंनि बारमण्डलखौ मोनब्रै बाहागोआव खालामनो हायो दाना बुहुमनि खाथिसिनाव माने जोंनि गाहायाव जों थाफानाय जों जेराव थायो बबे बारमण्डल थोरफोआव दं जोंखौ गोसोआव लाबानो जाबाय नैबे ट्रपस्फियाराव दं आरो ट्रपस्फियारावनो सारअन्थाइ गावनाय बा अखा खोरोमनाय बेफोरो गासिबो जाजोबो बाहायनो आरो नैबे स्ट्रेटोस्फियारावहाय जोङो माने बेवहाय एर'प्लेन खारनाय माबा माबि जाजोबो बेवहाय जोमै जाया नैबेयाव जोमैयाबो नैबावनो जायो अब्ला जों बेखौ मिथिनांगोन जोंनि खाथिसिनाव थानाय ग्रहआ जाबाय बारमण्डला जाबाय ट्रपस्फियार गोसोआव लाबानो जाबाय दानिया नेक्स्टआव दं बुहुम बिखुंनिफ्राय बारा गोजौआव गोसारलाना दं बुहुम बिखुंनिफ्राय बारा बेसेबां किल'मिटार गोजानाव गोसारनानै दं बेखौहाय जोङो मिथिनांगोन जे बावहाय ओरैबायदि दं नै बाव दं 100 किल'मिटार 500 किल'मिटार 800 किल'मिटार आरो 1000 किल'मिटार अब्ला जों मिथिनो हायो बेयो जाबाय नैबे जागोन बे 1000 किल'मिटार गोजौसिम गोसारलानानै दं होननानै बेखौ जों डाइरेक्ट मेजार खालामनो हाया जों बाइन्डिंआव होनो हायो होमब्ला बेखौहाय अपसनाव दंबा बेखौ लिरब्लानो जाबाय जुदि फैयोब्ला एग्जामफ्रावहाय बेखौनो जाबाय आरो सेकेन्डआव दङ जेसेबां गोजौआव थाङो बारनि नारथाया जोंदि बार थोरफोआव दङ होमबा जेरै आं ट्रपस्फियार स्ट्रेटोस्फियार मेसोस्फियार थार्मोस्फियार बेबायदिनि खोथा होनदों जे बेबायदिनो थोरफो थाङोब्ला बारनि नारथाया जेसेबां गोजौआव थाङो अब्ला बेसेबां मा जायोनो खमायलाङोनो जेसेबां गोजौसिम थांगोन जों जुदि थार्मोस्फियार बा मेसोस्फियार थाङोब्ला बारा खम जालांगोन जायनि थाखाय जोङो गोजौ हाजो गाखोनायफोरावहाय जों अक्सिजेन मुखा गाननांगौ जायो गोसोआव लाब्लानो जाबाय बेयो जेसेबां गोजौआव थाङो बारनि नारथाया खम जायो 7 नम्बराव दं बाराव थानाय गेसफोरनि मादाव बयनिख्रुइ गोनांसिन गेसानो बाराव थानाय गेसफोरनि मादाव बबे मोननैया गोनांसिन दं नाइट्रजेन कार्बन नाइट्रजेन अक्सिजेन हाइड्रजेन अक्सिजेन कार्बन डाइ अक्साइड अब्ला बबे मोनसेया जों मिथिगौ नैबे नाइट्रजेन आरो अक्सिजेन नाइट्रजेननि बिबाङा बारावा बेसेबां दं नोंथांमोना जुदि सोंनाय फैयोब्ला बे जाबाय 79 जौखोन्दो 78 जौखोन्दो आरो नैबे जाबाय अक्सिजेना जाबाय 21 जौखोन्दो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेफोरबायदि आरोमा बिनि उनाव आं नेक्स्टआव थांनि
बेवहाय 8 नम्बराव दं बारमण्डलाव नाइट्रजेननि बिबाङा आं दासो खोथा बुंनानै फैदों बारमण्डलाव नाइट्रजेननि बिबाङा बेसेबां दं नैबे दङ 78 जौखोन्दो गोसोआव लाब्लानो जाबाय बिराद इम्पर्टेन्ट बे जिनिसा दै दानिया 9 नम्बराव दं बाराव थानाय अक्सिजेननि बिबाङा अक्सिजेना बाराव बेसेबां जौखोन्दोआव दं बेबो बिराद इम्पर्टेन्ट आं दासो खोन्थानानै फैदों 70 जौखोन्दो 21 जौखोन्दो 80 जौखोन्दो आरो 50 जौखोन्दो अब्ला बेनि गुबै फिननाय एबा अपसना जागोन नैबे 21 जौखोन्दो दङ दानिया 10 नम्बराव दं 10 नम्बराव दं बाराव थानाय कार्बन डाइ अक्साइडनि बिबाङा बाराव कार्बन डाइ अक्साइडनि बिबाङा कार्बन डाइ अक्साइडखौ नोंथांमोना मिथिखागौ बिफाङा जों हगारनाय गेसखौ लायो आरो बिफां लाइफां हगारनाय गेसखौ जों लायो अब्ला बिफाङा हगारनाय गेसा जाबाय अक्सिजेन आरो मानसिया हगारनाय गेसा जाबाय बा जिब जुनार हगारनाय गेसा जाबाय अक्सिजेन कार्बन डाइ अक्साइड अब्ला बे कार्बन डाइ अक्साइड आरो अक्सिजेना मोनसे रिलेटेड ओरैबायदि सोमोन्दो दं जायखौ जोङो बिफां आरो जिबनि गेजेराव बाहायलायो दा बारमण्डलाव कार्बन डाइ अक्साइड बिबाङा नैबे जादों 0.03% बेबा जौखोन्दो दानिया नैबे बिराद इम्पर्टेन्ट दै गोसोआव ला नोंसोरनाव फैनो हागौ गोथै एबा दद्र गेस होननानै बुङो बबे गेसखौ जोङो गोथै एबा दद्र गेस होननानै बुंनाय जायो गोसोआव लाब्लानो जाबाय बेनि गुबै फिननाया जागोन बाव दं नाइट्रजेन अक्सिजेन कार्बन डाइ अक्साइड आरो हाइड्रजेन गोथै एबा दद्र गेस होनोब्ला नैबे नाइट्रजेना बियो बारमण्डलाव बयनिख्रुइबो बांसिन थायो आरो बेनि बिबाङा जाबाय 78 जौखोन्दो गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया 12 नम्बर दं बयनिख्रुइ रेजेंसिन गेसआ माने गेसाथ' गोबां रोखोम दं जेनेबा अक्सिजेन नाइट्रजेन हाइड्रजेन कार्बन डाइ अक्साइड बेनि उनाव आर्गन मिथेन बेफोरबायदि जों गोबां गेसखौ मोननो हायो बेनिनो बयनिख्रुइबो रेजेंसिन गेस होनदों रेजेंसिन लाइटेस्ट होमबा बाव अक्सिजेन नाइट्रजेन हाइड्रजेन कार्बन डाइ अक्साइड अब्ला जों मिथिगौ जे हाइड्रजेना बयनिख्रुइ रेजेंसिन गेस बेखौ गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया नैबे दङ 13 नम्बराव मोब्लिब बाल्ब बानायनायाव गेस बाहायो बबे मोनसेखौहाय जों दि मोब्लिब बाल्ब सावो नङा होमबा मोब्लिब बाल्ब जों इलेक्ट्रिक बाल्ब होनना बुङो बे बाल्बखौ सावनायाव बबेबा मोनसे गेसखौ बाहायो अब्ला बे गेसआ मा जागोन अक्सिजेन आर्गन हाइड्रजेन मिथेन नङा होमबा अब्ला जों गोसोआव लानांगोन नैबे आर्गन गेसखौ जोङो मोब्लिब बाल्ब बानायनायाव बाहायो दानिया जोङो 14 नम्बर लास्ट आं एसेल' लानानै फैदों आरो बेनि उनाव लाबावगोन जेसेबां गोजौसिन थाङो साननि दुंथाया जोंना साना ओरै जोङो जेनेबा गाहायनिफ्राय गोजौ जालांनो होमबा अब्ला जेसेबां गोजौसिन थाङो साननि दुंथाया मा जायो होनदों जोबोद गरम जायो जोबोद गुसु जायो समानै थायो मोनसेबो नङा बेयाव मा होदों जों नैबेखौहाय जोबोद गरम जायोनो जेसेबां थाङो गोजौसिम जों सानखौ खाथियाव मोनो हिसाबै जों गरम जानो हागौ नङा होमबा आरो जोबोद गुसु जायो दा गुसु जायैनि खोथा बुंदों आरो समानै थायो समानै माने लेभेल गाहायावबो जेसेबां गुसु गोजौआव एसेबां गुसु गाहायाव एसेबां गरम गोजौआव एसेबां गरम बे खोथा बुंदों आरो मोनसेबो नङा अब्ला बबे मोनसेया जागोन जों मिथिगौ जोङो हानि साना डाइरेक्ट फैयो हायाव नङा होमबा हायाव बुहुमाव ओमफ्राय हायाव फैनाय लोगो लोगो हानि दुंथाया गिबियाव दुंग्रोयो बेनि उनावसो बे जोङो बिफां लाइफां बा मानसि दुमसि बिदियाव नांनोसै आरो बा जोङो दैनि लेभेलफ्रा बा दै जेनेबा हमना लाबाय मोनसे हाखराव दै दं बे हाखरावहाय जुदि दै दङब्ला बे हाखरनि दैया गिबियाव दुंग्रा बै हायावसो बे सान्दुंनि दुंनाया नांग्रोगोन बे सान्दुंनि दुंनाया जेब्ला हायाव नांगोन दुंगोन अब्लासो बे दैया दुंनो लागोन बेखायनो जेसेबां गोजौसिम थाङो साननि दुंथाया खम जायो एबा गुसु जालाङो जोबोर होलायना गुसु जायो होबानो जागोन माने गरम जायो गुसु जायो समानै थायो बा जुदि अपसनाव बेबायदि थायोब्ला गुसु जायो जेसेबां गोजौसिम थाङो गुसुसो जालाङो दै गोसोआव लाब्लानो जाबाय बे बिराद इम्पर्टेन्ट बे जिनिसा आइ होप नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो लोगोफोरनो शेयार खालामना होदो भिडिअखौ माबायदि जादों मोजां गाज्रि जादों कमेन्ट खालामना होदो अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय